समाज सिबियारि मेलेगानि गोरिब सुबुंफोरनि अनसायनाय। गोरिब सुबुंफोरनो दख'ना, गामसा, आर'नाइ राननानै होदों। बर'नि आंगो रंजालि बैसागु बोथोरा सफैलायबाय। गोजाम बोसोरा थांगौ, गोदान बोसोरा सफैलायगौ। दाउ खौवौनि गोदै गारांखौ खोनानो मोनलायबाय बर' गामि गामि। सुबुंनि गोसोआबो रंजाखांदों। बे समावनो समाज सिबियारि मेलेगानि बाख्नायथाव खामानि। रंजालि बैसागुखौ नोजोर होनानै चिरां जिल्लानि काहिबारि गामिनि समाज सिबियारि मेलेगाया गोरिब सुबुंफोरनो दख'ना, गामसा, आर'नाइ राननानै होदों। सा 200निख्रुइ बांसिन आइजो आरो हौवाफोरनो समाज सिबियारि मेलेगाया गामसा, दख'ना, आर'नाइ राननानै होदों आरो अनसुंथाइ मोनगिरिफोरा समाज सिबियारि मेलेगाखौ साबायखर बावनायजों लोगोसे गोजोननाय मोनो।